Hello everyone. आंनि गारां आवाजआ भइसआनो चेन्ज जालायलायबाय आरोना ओमफ्राय मुडआबो नै मोजां नङा दासो दुगैखांनानै फ्रेस जादों आङो मानो होनबा ओरैबायदि गगा मोननाय गुजुनाय खर' सानाय लोमजानाय बिदि जानानै थाङाखै आरो दाबो दङ एसे एसे लोमजानायाथ' गैला बाट खर' सायो ओमफ्रायहाय गगा मोननायजों मानायजों माने देहायानो मोजां नङा आरो दाख्लैसो आयान लोमजाखांबाय आयान लोमजानायावनो ओरैबायदि खस्थ' मोनखादों आयाना उन्दुवाखै नालाय मोनायावहाय बेयावनो आङो मेगन मोदै सानब्रैसो खस्थ' मोनदों आयानखौ बिदिनो नायै नायै आयाननि नायखांनायनि उनावहाय नै आंनाव जाबाय दा आयानाबो गुजुनाय दंबावो एसे एसे ओमफ्राय आंनि गुजुनाया ओरैबायदि द्राय माने हरनैसो ओरैबायदि उन्दुनो हाखायाखै आङो सोरां गुलायदों दाउला गेसेरलायनायखौ आङो खोनानानै आसरित बेबायदि उन्दुनो हायाखै आरोना गुजुनायानो नै आङो दाउखौ एवनानै लाग्रोबाय आलुजों बारा जेबो होआ आरोना थावखौबो एसेल' होदों आङो ओमफ्राय हालदै एसे होबाय ओमफ्राय बैयो गोसोम गोसोम माबाया मा होनोथाय बेखौ होदों आरो आं ओमफ्राय नै आंना बिलाइफोरा नैबे नारें बिलाइ माइसुन्द्रि उसुमै आरो नोरसिं बिलाइ ओमफ्राय मानिमुनिया मोननै मोनथामल' दङ नै नायनो हागोन बिलाइ बे जानोसै दिनै बेदरखौ मोजां एवनानै दै होनानै गुर गुर गोदौथोंसै बेयो एसे एवबावनोसै आंना गोदौबाय ओमफ्राय नैबे बिलाइखौ होनानै लानोसै आरो एसे रस गनायनि थिगसे लोंखानोसैसो आङो बेखौ सुप आंना बिदैया मोनबायानो नै एसे जबहोबावनोसै ओमफ्राय लोंनोसै आं साखिनानै लागासै मोनखाबायानो नों मा बानायदों बाबा आखाइयाव बिदि नङा ओरै नङा दुमसो होनगोन बे ओरैबा आखाइया नै मामानो आटा नादों आयाना जोंना नै आटाया ओमफ्राय नालाय रोङो माथो रोङो आंनाबो नै आटाया जाबाय गुदुं गुदुं गरम गरम ओइ जाखानोसैसो डाइरेक्ट नै खामजाया दस्रा हो बेनो बाबायाबो जाखा नै सुबा बाबानाबो गुजुनाया माबागोन ना आरोबाव नै मामानिया जिबनिखौ गोथाव मोनथारासै नामा थाव फोननानै बनाय 고다우다 마마니 이러네 아야 고다우다 너내 피자야 아타나 너 비마는 아타나 돼 이매야 먹방 비자 가능하다가 와 머리야 내 자도야 너 미역치면 자 자기 너 먹어봐 사다 넣어자 이거 오픈이 너는 다른 카드 나 엑스트라